आसामाव सरकारनि मोनसे थिरांथा लानाया रायजोनाङैनो दावराव-दावसि सोमजिहोदों। सुलुंनि बायदिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि सेन्सिटिभ ओनसोलाव थाग्रा थागिबि सुबुंफोरनो गाव गावनि रैखाथिनि थाखाय लाइसेन्स थानाय हाथियार होनाय जागोन। गिबि मन्थ्रिनि बे बिबुंथिया सुबुंफोरनि गेजेराव दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। गिबि मन्थ्रिया बुंदों, खोला सालमारा आरो मानकासार बायदि ओनसोलफोराव हाथियार गैयाजासे थांनानै थानाया गोब्राब। मोनसे फिसा हारिनि सोरगिदिं 20-25 रोजा सुबुंफोर बेंखननानै दं, जेराव गेजेराव मोनसे सत्र दं। बे माखासे सुबुंफोरनो गावसोरनि रैखाथिनि थाखाय माबा मोनसे नांगौ। गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौबो रोखा खालामदोंमोन दि बयनोबो हाथियारखौ राननाय जानाय नङा। जों सांग्रां जायाजासे हाथियार होनाय नङा। आबुं नायबिजिरनाय आरो आयेनारि खान्थिनि उनावसो हाथियारनि लाइसेन्सखौ होनाय जागोन। थांनाय 28 मेआव आसाम सरकारा फोसावदोंमोन दि मोनसे जर'खा बिथांखिनि सिङाव सेन्सिटिभ ओनसोल आरो गोजान जायगाफोराव थाग्रा जायगायारि सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्सखौ होनाय जागोन। बेनि थांखिया बांलादेशनि सिमायाव आयेन बेरेखा हाबफैनाय, हारियारि दाङाबाजि आरो गुबुन रैखाथिनि खैफोदफोरखौ फोजोबनाय। बे खान्थिनि सिङाव धुबरी, खोला सालमारा, बरपेटा, मारिगाव आरो नगाव बायदि ओनसोलफोरखौ गोनांथि होनाय जागोन। बेबायदि थिरांथा लानायाव गोबां सुबुंफोरा सोमोनांदों। खायफाया बेखौ ओनसोलारि सुबुंफोरखौ गोहो होनायनि मोनसे आगान महरै नोजोर होदों। फारसेथिं गुबुनफोरा बुङो दि बेयो ओनसोलाव जेंना आरो हिंसाखौ बांहोनो हागौ। बेरेखा हानजाफोरा सरकारखौ सोंथि दैखांदोंमोन आरो बुंदोंमोन दि बे खान्थिया थार लामायाव नङा। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन, जों बेखौ थि खालामगोन दि हाथियारनि लाइसेन्सखौ गोनांथि आरो बिबान गोनां सुबुंफोराल' मोननो हायो। बे थांखिखौ हायुङारि रैखाथि आरो ओनसोलारि सुबुंफोरनि रैखाथिनि थाखाय लानाय जादों। सरकारा बुंदों दि बे खान्थिया खालि बैफोर ओनसोलफोरसिमल' सिमा गोनां जागोन जेराव खैफोदआ बांसिन, गुबैयै बांलादेशनि सिमाजों नांजाबनाय ओनसोलफोराव। हाथियारफोरखौ गोरोन्थि आखायाव गोग्लैया बेखौ रोखा खालामनो थाखाय मोनफ्रोमबो आर'जलाइखौ मोजाङै नायबिजिरनाय जागोन।